उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा एबसु आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। बे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया 25 बोसोराव आगान होबाय। बे गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ डिमाकुसि स्टेडियाम गेलेग्रा फोथाराव बानजायदों। सिलभार जुबिली बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापनि गिबि हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो नैथि हाबाफारि मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जनक उजिर बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र बर', लोगो आफादगिरि रबिन्द्र बर' लोगोसे मुंख्लं नखरफोरनि बिगोमा बिथांमोना। दिनैनि सेथि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आसाम फुटबल एस'सिएशननि आफादगिरि नब कुमार दले बिथां, लोगोसे बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर', हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सन्जय स्वर्गियारि, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि नेहाथारि, डिमाकुसि एबसुनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे डिमाकुसि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरनि बिगोमा बिथांमोना आरो डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना। दिनैनि सेथि सानाव इउनिट सोरां दुवार हानजा आरो खालिफं हानजानि गेजेराव गेलेनाया जायो। बे गेलेनायाव चिरां दुवार हानजाया 2 गलाव देरहासार जानो हायो। डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएशन आरो डिमाकुसि एबसुनि दैदेननायाव दिनै जि डिमाकुसिनि स्टेडियाम बड'लेण्डनि मुंख्लं फुटबल टुर्नामेन्टखौ जागायजेनदों। बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे टुर्नामेन्टआ देग्लाय 25 बोसोर बाबेननानै सिलभार जुबिली सेलिब्रेसनाव हाबदों आरो गमामायैनो डिमाकुसि ओनसोलनिफ्राय फुटबल बादायलायनायखौ मोनसे नेशनेल लेभेलसिम लांनो हानाया डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएशन आरो डिमाकुसिनि रायजो राजाफोरनि मोनसे जोबोद बेहाय बिहोमा दङ। बिनि थाखाय बिथांमोनखौ जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोजोननाय फोरमायदों, बरायदों आरो आसा खालामदों डिमाकुसिनि रायजो राजा आरो लोगोसे बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि मददजों बे फुटबल बादायलायनाया मोनसे समाव इन्टारनेशनेल लेभेलनि मान थाखोनि फुटबल बादायलायनायखौ जाफुंहोनो हागोन बेखौ जों आसा खालामदों आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड हालामाव गोजोन खौसेथि आरो माहारियारि जि गोरोबलायनाय बेखौ लाबोनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो लोगोसे जाखांफुनाय लाइमोनफोरनि जि एसपिरेशन लुबैनाय हास्थायनाय बेबो बे बादायलायनायनि गेजेरजों जाफुंसारनायनि मोनसे महर मोनगोन बेखौ जों आसा खालामदों। दानिया फैदों जों एनएपिनि खाथियाव जिहेतु दायो गोदान बर' जिहेतु 10 आरो 12 थाखोसिम सफै बेबो बेसेबां आवगायना दं? आसाम सरकारनि एसेम्ब्लि सेसना मैयानिफ्राय जागायजेनबाय थादों आरो बेयाव जि आसाम सरकारनि एनइपिनि सायाव जि इमप्लिमेन्टेसन बेनि पलिसिखौ सरकारा खालामनानै लागोन। आथिखालाव एलिमेन्टारि इडुकेसन आरो सेकेन्डारि इडुकेसन बेखौ ज' खालामनानै डिपार्टमेन्ट अफ स्कुल इडुकेसन फोसावबाय सरकारा आरो बर' बिजोंखौ 12 थाखोसिम लांनायनि बाथ्राखौबो आसाम केबिनेटआ मदद होबाय। बेनि थाखाय बिथांमोन आसाम सरकारखौ जों साबायखर होदों आरो आसाम हायार इडुकेसन काउन्सिला फरायफारिखौ सुजुनायनि थाखाय आखायाव लाबाय। बे खामानियाबो सोलिगासिनो दङ। 2023 एकाडेमिक इयारनिफ्राय बर' बिजोंनि फरायसाफोरा 12 थाखोनिफ्राय गुबुन गुबुन साबजेक्टफोरखौबो बर' रावजों फरायनो मोनसिगोन बे रोखा जाबाय। एडुकेसना बिटिआर ओनसोलाव गोग्लैसोनाय बेनिखायनो चिफ मिनिस्टारा 6.3 बिटिआर सुक्तिनि बे क्लजखौ लानानै गिबि खेबनि थाखाय गंजि कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा फोसावदों। नाथाय बियो पोस्ट प्रभिन्सियेलाइजेसन नङा, बे कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जागोन आरो बिनि उनाव सेकेन्ड फेजआव थालांनाय कलेजफोरखौ लानायनि थाखाय बाथ्रा बुंदों। दा बे गंजि कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि 6.3 क्लजखौ मावफुंनाया जागायजेनसिगोन। बेनि उनाव नैथि खेबाव थालांनाय कलेजफोरखौ मावनाय जागोन। बेनि उनाव स्कुल लेभेलनि खामानिफोरखौ मावफुंनाय जागोन आरो लोगोसे बिटिआरल' नङा बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि स्कुलफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेबस्थाया जागायजेनसिगोन बेखौ जों आसा खालामदों। बिजाब सेखानि बेलायाव बर' थुनलाइ आफादनि बिहोमा 10 आरो 12 थाखोनि थाखाय बिजाबफोरखौ दानस्लायनाय जाबायमोन। दा बेखौ आरोबाव फोसाबफिननाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेखौ आसाम सरकारनि हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलानो बेखौ इनिसियेटिभ लादों। खेलखনত
আমি উপস্থিত থাকিব পৰা অতি আনন্দিত হৈছোঁ আৰু বিশেষকৈ আমাৰ এই খেলখন আমাৰ ডিমাকুছী ক্ৰীড়া সন্থা আৰু এপছু আৰু ডিমাকুছী এচি দ্বাৰা আয়োজিত এই খেলখনে অহা দিনকেইটাত আমাৰ উঠি অহা যিসকল ফুটবল মানে খেলুৱৈসকলক উৎসাহিত কৰিব আৰু এক সুন্দৰ পৰিৱেশ দিয়াৰ ক্ষেত্ৰত এটা উত্তম মানে এটা থলী হিচাপে এই খেলখনে পৰিগণিত হ'ব আৰু বিশেষকৈ মই যিসকল ব্যক্তিৰ দ্বাৰা এই খেলখন আজি 25 বছৰত উপনীত হ'ল আৰু এই ব্যক্তিসকলক মই আজি শ্ৰদ্ধা জ্ঞাপন কৰিছোঁ তেখেতলোকৰ জৰিয়তে আজি 25 বছৰ গৰখি পিনি আজি ৰূপালী জয়ন্তীলৈ এই কাৰ্যসূচী ৰূপায়ণ কৰিবলৈ সক্ষম হৈছে আৰু এইকেইদিন ইয়াত প্ৰায় 12টাকৈ দলে প্ৰতিনিধিত্ব কৰিব আৰু অসমৰ বাহিৰৰ পৰা 6টা দলে ইয়াত প্ৰতিনিধিত্ব কৰি ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব আৰু আমি সকলোৰে উত্তৰোত্তৰণ কামনা কৰিছোঁ স্যাৰ অন্য এটা প্ৰসংগলৈ ছাৰ তিলাকাণ্ডত ভূপেন হাজৰিকাৰ যি বাসগৃহ আছিল বৰ্তমান জৰাজীৰ্ণ অৱস্থাত আৰু বিক্ৰী কৰাৰো এটা উত্থাপন চলি আছে নহয় যিহেতুকে অসম চৰকাৰে এই গোটেই বিষয়টো মানে কি ক'ভিডৰ আগত যোৱাবাৰ আমাৰ ভূপেন হাজৰিকাৰ বাসগৃহ সংৰক্ষণৰ বাবে আৰু তাৰ যিখিনি আগতে যিগৰাকী ব্যক্তিয়ে মানে কিনি ৰাখিছিলে তেখেতৰ লগতো অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰা যোগাযোগ কৰি পিনি ঘৰটো সংৰক্ষণৰ বাবে তেখেতৰ পৰা মানে ঘূৰাই অনাৰ বাবে ব্যৱস্থা গ্ৰহণৰ বাবে যথেষ্টখিনি কথা আগবাঢ়ি আছিলে কিন্তু 2টা বছৰ ক'ভিড কালত এই কথাখিনি অলপমান স্থগিত থাকিলে নিশ্চিতকৈ অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰা আমাৰ ভাৰতৰত্ন ভূপেন হাজৰিকা ডাঙৰীয়াৰ কলকাতাত থকা বাসগৃহটো নিশ্চয় সংৰক্ষণৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ